दा बे फेरेंगाया जोंनि पर्बतजरानि सासे आइजोखौसो बियो दंफां सिखाव होननो साहस हाबाय बियो मा खोथा बेलाय फेरेंगाया गावनो दंफां सिखाव जे बिटिसिनि जेसेबां सांबादिकफोर दङ रायजो राजानि थाखायनो खामानि मावगासिनो दङ बेखौ दावबायसाया बेबादि टारगेट खालामनानै बुंनाया बहुद आनफर्चुनेट सांबादिक माने रायजोनि थाखाय खामानि मावनाय गतिके बड'लेण्ड रादाब अबेबा बुब्लि बेफोरनि सांबादिकफोरखौथ' आङो नुफेराखै रायजो राजानि गांनाय उखैनायनि बिसयै बुंनाय सरकारनि नोजोर बोनानै होनाय बेफोरबायदिखौथ' आं नुफेराखै दिनै पर्बतजरा बिपिएफ दोलोआव गोबां सुबुंफोरा 1 नं पर्बतजरा बियाबनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मनाव आखाइ हमफैदों क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाइगुदि बिपिएफ मावख'आव मिरु सोद्रोमाफोराबो बाहागो लानायजों लोगोसे टिपकाइगुदि बिपिएफ मावख'नि आफादगिरि नेहाथारिनि दैदेननायाव गोबां बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरिफोरजों लोगोसेनो सोद्रोमाफोराबो बाहागो लायो लोगोसे एमसिएलए मुनमुन ब्रह्म नुजाथिनायजों गोबां गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि सुबुंफोरा 1 नं पर्बतजरा बियाबनि मानगोनां एमसिएलए मुनमुन ब्रह्मनाव आखाइ हमफैदों लोगोसे आखाइ हमफैनाय सोद्रोमाफोरखौ फालिजों बरायनानै लानाय जायो जयनिं लाफैनाय सोद्रोमाफोरखौ गोजोननाय जासिनानै एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फैजों मिथिना लानि रायजो राजाफोरजों मावथि हान्जाफोरजों जोंहा लोगो बादायलायनायनि मिटिं दंमोन बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि दोलोआव जयनिं खालामफैनाय बहुद सोद्रोमाफोरखौ जों वेलकाम खालामदों बिपिएफखौ शक्तिशाली खालामनो थाखाय टिपकाइ प्राइमारिखौ शक्तिशाली खालामनो थाखाय जोंनि बिभिन्न गामिनिफ्राय सुबुं सोद्रोमाफ्रा जोंजों लोब्बा लाखिफैदोंमोन जइन जाफैदों बायद' गोबां खोथा बुंथिदों जे बड'लेण्ड बुब्लि चेनेला रन फेरेंगा बसुमतारिनि चेनेल होननानै बुंथिदों रायजो राजाफ्राहाय बे समाव मा बुंगोन बायद' कुनु पलिटिकेल पार्टिनिनो जानानै बुंनो नाङा कुनु चेनेलफ्रानो बा इउटुब चेनेल इन्टारनेट चेनेलफ्रा मोनसेल' दलनि जानानै खोथा बुंनो नाङा एकपक्षीय जानो नाङा रायजोनि गांनाय उखैनायखौ रायजोनि आबेग बिबेकखौ रायजोनि सुख दुखखौ रायजोनि अभाब अभिजोगखौसो दिन्थिफुंनानै होनो थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा एक्सपेक्ट खालामो सांबादिकफोरनि थाखाय आरो सांबादिकफ्रा आं बिसास जे बिटिसिनि जेसेबां सांबादिकफोर दङ रायजो राजानि थाखायनो खामानि मावगासिनो दङ बेखौ दावबायसाया बेबादि टारगेट खालामनानै बुंनाया बहुद आनफर्चुनेट जाय मिडिया पार्सना प्रमोद बर'नि सुइजारलेण्डआव अखान्थि प्रमोद बर'नि सुइजारलेण्डआव जाख्ल'नाय बेबायदि भाषाखौ जाय मिडियाया बाहायो बे थोंजों बिपिएफजों लोब्बा थानाय खारन सुइजारलेण्ड बानायनायनि ओंथिखौ हयथ' बिथांमोना नेगेटिभ सेन्सजों लादों आरो बे सुइजारलेण्डखौ प्रमोद बर' एबा जों साफा सानै दैदेनगिरिखौल' बानायनो थाखाय बिबान होनाय बायदि बिथांमोनखौ जोङो नुहरदों बिथांमोनाबो जे बिबान दङ बेखौ बिथांमोना बावनानै दङ दा 32 नं भेरगा समस्तिनि सिङाव थानाय डिमाकुसि भिसिडिसिआव साननैसो सिगां आङो नुदों DY 365 आरो गुबुन गुबुन मिडियायाव DY 365 মিডিয়া আমার ডিমাকুচিটো সাংঘাতিক ধৰণৰ বিপেৱৰ লগত সম্পৰ্ক থকা মিডিয়াৰ মানুহ হয় তেওঁ ময়ো DY 365ত কিন্তু 5 বছৰ কাম কৰিছিলোঁ 2008 চনৰ পৰা 11 চনত লাগে মিডিয়াটো এনেকুৱা হ'ব নালাগে মিডিয়া পাৰ্চন এনেকুৱা যদি হয় তেতিয়াহ'লে এটা অঞ্চলৰ আমি যেটো কয় গণতন্ত্ৰ চতুৰ্থ স্তম্ভ এই চতুৰ্থ স্তম্ভৰ মিনিংটো ক'ত থাকিব আৰু যিসকল ৰিপৰ্টাৰ্ছ আছে বা যিসকল আমাৰ এডিটৰ সকল আছে তেখেতসকল অকমান জাষ্টিফাই কৰাটো ভাল কোনটো নিউজটো পাব্লিচিটি কৰিলে ভাল হ'ব মইতো দেখিছো আমাৰ ইয়াৰ যিখিনি মিডিয়া তেওঁলোকে কেনেকা মানে বদনাম কৰিব পাৰে
এনেকুৱা কয়জন মানে চেষ্টাটো কৰি থাকে ঠিক আনফৰ্চুনেট सासे रोंगौथि गोनां मानसिनि खुगानिफ्राय बा सासे इएम दायित्व बबिया लानाय दायित्वबान सासे व्यक्तिनिफ्राय बेबायदि खोथा होननाया आनफर्चुनेट संबाददाताफ्रा कुनु दलनि नङा संबाददाताया रायजोनि जिकुनु सांबादिकानो रायजोनि थाखायसो खामानि मावो बाहाय कुनु पलिटिकेल पार्टिनि नङा बे आनफर्चुनेट भेरि भेरि आनफर्चुनेट चिराङावलाय हाग्रामा बायदि दंफां सिखाव मुन बायदि बिबोनां दंफां सिखावनि थुलुंगानायावसो जादों मानोना चिराङाव स्पेसियेलि आंनि एगेन्स्टआव बिपिएफआ नांना दं नालाय बेवहाय खाम्फा मुन आरो हाग्रामाया नांथाबनानै दङ खिन्थु बिथांमोना साक्सेसफुल जानो हाया आरो बायद' रन्जित बसुमतारिया बायद'खौ होनदोंखि बे गन सिखावनि मोनसे अक्ट'बो होदों बेनि बिखय मा होनो दंफां सिखाव होनदों आंखौ फेरेंगाया गावसोरना दंफां सिखाव गावसोर ट्रेक्टर दानहो गावनि एनजिअनि नामाव प्राइभेट लिमिटेड गावसोरनि एनजिअनि नामाव एनजिअफोरखौ थिनै दंफां गावसोर खावगासिनो दं पर्बतजरानि जेसेबां अफिसाव फरेस्ट अफिसाव बिड अफिसफ्राव जेसेबां दंफां हमजानाय दङ सिज खालामजानाय दङ बेखौबो माबाया फेरेंगाया लाङै फाननानै जागासिनो दङ गावनि पेड इउज खालामनानै गावनि मानसिफोरखौ फाथायहरनानै लानानै थांनानै फाननानै जागासिनो दङ पर्बतजरानि हालामायाव पर्बतजरानि फरेस्ट सिङाव थैनाय दंफां गोरानफोरखौ दानै बियो फाननानै जागासिनो दङ दा बे फेरेंगाया जोंनि पर्बतजरानि सासे आइजोखौसो बियो दंफां सिखाव होननो साहस हाबाय बियो मा खोथा बेलाय फेरेंगाया गावनो दंफां सिखाव बायद' थारैनो बड'लेण्ड रादाबाबो प्रमद बर' सारनि चेनेल होननानै बुंथिदों रायजो राजाफ्रा बे खोथाया बेसेबां सैथो बायद' बेसेबां जों माबा खालामा आंथ' सोर बेलाय बड'ल रादाबालाय आंथ' सिनाया आं नुफेराखैबो बिसोरनि सांबादिकफ्रा रायजोनि थाखाय खामानि मावदों आं नुफेराखैबो सांबादिक माने रायजोनि थाखाय खामानि मावनाय गतिके बड'लेण्ड रादाब अबेबा बुब्लि बेफोरनि सांबादिकफोरखौथ' आङो नुफेराखै रायजो राजानि गांनाय उखैनायनि बिसयै बुंनाय सरकारनि नोजोर बोनानै होनाय बेफोरबायदिखौथ' आं नुफेराखै गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट फ्री सीट कभार 5 लिटार पेट्रल फ्री गंनै हेलमेट फ्री 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन